सावगासिनो दं नै सावनायनि फर्मुलाया आं गाखोना नायफेराखै जिबनावबो इटा भाताखौ मोनो आं नायफेराखै लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव मालिक इटा भातायाव फैदों जों नैबे मालिक नै जोंनि इटा भातायाव फैदों दे इटा भाताया जोंनि इटा भातायाव फैदों बे जोंनि लोगो जायो असे लोगोबाबो जायो आरो ओरैनो आमाय जायो भागिनाबो जायो बेबायदि जायो ओमफ्राय बे इटा भाताया अबाव बेहा माबा बर'खास दिब्लाय बिल खाथियाव नायनो हागोन एकदमबारे जोबोद बुरजा आरोना गोगोम इटा भाताखा बे जोंनि आमाइमोननि आरोखि गाव हारसिंनि नङा सिजाराव दं सानै साथाम गारियाव लड होग्रा होगासिनो लांगोन आरोखि दा बर्थमान इटानि दामाथ' इटायाबो आलदा दं नालाय मिथा माबा माबि नाम्बार 1 माबा माबि दंलायलाङो इटायाबो अनेक रोखोमनि दं अबेखौबा मिथा होनो अबेखौबा नाम्बार 1 होनो बेखौ सावगासिनो आरो दा माबा माबि होनलाबायो मिथा टिथा माबा माबि होनो दा बर्थमान बेसेबां मामा आदा 10 थाखा 9 थाखा 8 थाखा दं आरो थ' इटानि कुवालिटि नायनानै आरोखि दामा नोंथांमोना लांफैनो हागोन तमाम हाजार लाख इटा बर्थमान आरोखि सार लडिं खालामगासिनो दं तामाम काम सोलिगासिनो थांबा जिसिबि लागासिनो दं जिसिबि जेबो दङ खामानि इटा कत लागे কাকু ফটো করো কাকু এদি রে কিমান দিন হয় এতে কাম কৰা কিমান দিন হৈছে কাম কৰা এতে নিজে গাखोना नाहरनि ओरै सावगासिनो दं नै सावनायनि फर्मुलाया आं गाखोना नायफेराखै जिबनावबो इटा भाताखौ मोनो आं नायफेराखै ओरै फुरा बै गुदुङाव सोयोना बेयाव सावो आरोखि सावनायखौ नै बिदि बरनसै नै बिनिफ्राय इटाखौ बासिनोसै नाम्बार 1 नाम्बार 2 माबा मिथा टिटा औ नैबे गोदान सावगासिनो बेखौबो खालायजोबो आरोखि औ नैबे गोदान नैबे गुफुरा बेखौ सावजोबसिगोन सावबाथाय गोजा जासिगोन नैबेबायदि आरोखि फैयो थ' आंनाव बांद्राय नलेज गैया इटानि जायखिजाया नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय आरो भिडिअखौ ओरैबो बानायगासिनो दं ओरै जिसिबि जावगासिनो दं तामाम एरिया गिदिर खिन्थु बेथ' थिखोगासिनो जावनायलाय नाम्बार 1 नाम्बार 2 बेफोरबायदि आरोखि बेयावनो खामानि मावो बयबो इटानि इटा नैबिसिनि बैसिनि बेयो हारसिं नङा सिजार दं आरो बिसोरो सोर दं सिजाराव बेखौ बुंनो हाया आं खिन्थु खामानि मावग्राफ्रा जोंनि बर' सासेबो गैया लानजाय जाग्रा गोजाजोब दे लानजाय जाग्रा मानेथ' बुजिदो नोंथांमोना दारि गोलावफोर दख'ना गानग्राफोर ना मा होनो हौवाफ्रानो दख'ना गानग्राफ्रा 360 डिग्री आं भिडिअ खालामनो नाजानि तामाम इटाखा आरो एकदम दाबुंसै नायलांबाय था नोंथांमोनहा भिडिअखौ दिनैनि भिडिअआ बेनो जागोन आरोखि इटा भातायावल' दसेल' फैनाय आं माने फैबाय थारमाने आंनो इटा नांगौ आरोखि एसे दा बेखायनो रायज्लायनो फैनाय जादों नै इटा रोगाग्राया नै प्रेक्टिस खालामगासिनो दं नै मालिकआ बोनायनि पजिसन नै जिसिबिजों हा जावगासिनो बैयाव हा जावनायखौ बानायो इटाखौ नैबे एकदम गोथांथार आरो दासो बानायदों नै बिदि बानायगिरो नायनो हागोन नोंथांमोनहा गोबाङानो मिथिगोन बा गोबाङानो माखासे मिथियाबो जानो हागौ नै बिदि बेखौ टाइल्सजों बानायजोबनाय आरो एकदम बैसिमहालागै आरो बैसिम मावगासिनो दं नै टाइल्सजों बानायो र' आं गोदान बानायनायखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय हाजार मटन भाई बाप ताहले तो तमाम मिस्त्री रे दादा बैलाय बैजों बानायो बाक्सुजों बिसोर मिस्ट्रिफ्रा गासिबो बे हा जावगासिनो बै हा रोगाग्रा मेसिन हा सिफायग्रा मेसिन हाखौ जावगोरो जावनानै लानानै बै मेसिनजों सिफायो नैबे मेसिनजों दा माखासेखौ देफ्रुयोबो आरो बिसोर आखाइजों
ini आरो बालाबो मिक्स खालामनाय एसे एनै फुरा बानायोलै इथा माखा नायबाय था ओरै सोबाय नै दाइसायाव नै हाख्लाबनाय मालाय गुना दंखायो बानायना लानाय नै जोख्लोबबायबो इथा जाबायबो नै इधर कटा पाय काकू सानसेयाव 1000टा हायोनो 1000टानि बारा बेसेबां কয় টাকা দাম একটা 500 একটা এটা এটা বানালে কয় টাকা পায় একটা এটা হ্যাঁ 3.5 হ্যাঁ 3.5 নহয় নহয় এটা কয় একটা এটা বানালে কয় টাকা দাম পায় ওই তো হিসাব করো ওটা 1000টা 3.5 টাকা 1000টা 300 টাকা তাহলে তো মিলাই সময় লাগবে রে এটা তো দাম নাই কালি খাটনি না ক দাম নাই ক না এটা আমরা এমনি ভিডিও বানাই আসুম রে এটা আমাদের করে না বুঝতে পারা অনেক তো লাগবে ভিডিও করলে আমার লাভ ও তোমাক ভিডিও বানাই একটু আমার লাভ না সাথে দিনে হ্যাঁ হ্যাঁ না না তোমাক করি নাই আমি নিজে করি আছি রে মোটামুটি যদি ভাল মানুষ হয় ও मान बै थुमबाय थुमबाव माने हाजारसे बिदि हिसाब थायो आरो बिसोरना नोंथांमोननो बेखौनो भिडिअखौ आं दिन्थिनाय जाबाय भिडिअआ बेनो आरोखि माने आं इथा लांनो फैदों मामायाबो जाहाथे दं नालाय सियाराव गावबो जेबो बिदि बानायनायनिखौ बेसेबां होयो बेखौ मिथिया सियाराव दं माखासे हिसाब खिथाब खालामग्रा दङ बिनिफ्राय नुबावसो नालाय मोजां खिथानो रोङोबा खिथानो रोंबाबो खिथाखानाय नङा बिसोरो बेखौ खिथाबा जोंनि सिगाङाव खिथाबा गावस्रा लस थायोना बिजों खिथा दं दुखु लाजोबलै एकदम गोरलै गोरलाम फेमिलि लाना मावखायो आसोला माबाफ्रा बे आसोलफ्रा सिनायदो सोर दङमोन ओरैबो दंजोबो एकदम दिनै थारमाने आं बेलासियाव फैदों नालाय माखासे सुटि खालामनानै थांजोब्बाय आरोखि दिनै आरो रबिबार सानडे नालाय दिनै हाफ मावबाय आरो बिसोर एसे मावग्राफ्रा मावदों बेनो आरो नाय सावनायाबो सावगासिनो बेलायाव खुलि गगासिनो तो लोगोफोर दिनैनि फुरा मावगासिनो दं नै तो थांसै बानायगासिनो दं आरो बिसोरो इथाफोरखौ एबाव दिनावबो थांगासिनो जा सिदा जा बास अबाव थांगासिनो दं इथा लांग्राफ्रा लांगासिनो दं आरो दा बुंसै आरो इथा बेसेबां दं बेयाव साननानैथ' फैजोबनो हानाय नङा ओरैबायदि इथा दं माखौथो होनदों इथा फाथा होननानै बुंदोलाय बेखौबो इथा फाथा नालाय इथा फाथा थ' भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोन थ' उनाव लोगो मोनसिगोन आरोखि होमबालाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोखि दिनैनि भिडिअआ बांद्राय बेखिनि नङा माने इथा फाथायाव इथा लांनो फैदोंमोन जोंहा न'आव नांगौ जादोंमोन नालाय थ' इथा फाथायाबो खाथियावनो दं आरो जोंनि बे दहाय थानाय मानसिया आंनि सिनायथि मानसि थ' दिनै भिडिअखौ बेखिनिखौनो खालामनाय जाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै बेखिनियावनो आंनि भिडिअखौ खान्दाबाबो खालामनानै भिडिअ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय थ' बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ थ' गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइमाव थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामो होननानै थ' टाटा बाय बाय